Halo gafar खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव आरोबाव आं भिडिअ लानानै फैबावबाय दिनैहाय आङो रौतायाव थांगोन आरोना लोगोबो दङ नेगासिनो बे आंखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय दायो थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर दायो रौतायाव मोनफैबाय आरोना जों बिदिया खानाया मादि जाजोबखो आंना चाइनिस मा लांनो फैदों सेम्पु मा सेम्पु मोनलाय coba bisa 34 Mama lain jam pula ya metai lo sana video mana pasti hotel ko bus kangen video 60 tam tadeng
बेयाव गाखोनोसै दिनै गोबावनि उनाव कलेज फैबाल'सो हाबलांबाय बेखौ जानोसै चिकेन चाव नोंथांमोना नायलांबाय थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय शेयार खालामनाङा दे कमेन्टबो खालामनाङा लाइकबो खालामनाङा बिराद गाज्रिखा बियो माबा बेबो निउ मबाइल लाबा ब्लग खुलिनोसैनो नोंथांमोनाबो सापर्ट खालामबानो जाबाय बेखौ साइजबो ना मालाय बिराद जाखागोन जों दायो चिकेन चाव जानो नागिरदों दानो जानोसै जोंहा लोगोफोर बेयो चिकेन चाव नङा प्लेन चावसो नोंथांमोनखौ एसे फुल खालामदों माने जों सानैबो बेदर जाया मोनजाया एसे फैग्रा नोंखौ नुवाखै सानसे ओंखाम जायो उदैया लाखोमानो दाथा फैदों Hah? Ini baru mas. Enggak. Beनिफ्राय लोगोफोर जों दायो न'आव थांसै आरो खल'दो बाल बाइक नांगौबा लोगोफोर बाइक नांगौबालाय बाइकआ इदि गनानै थालांबा हामगौमोन जोंबो सलायनो बे जोंनि बाथौ मन्दिरा आनसलिकनि रौता आनसलिकनि ना अब हम जा रही है घर पर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बेनिफ्राय जों दायो न'आव थांफिनसै आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बाय बाय